जायखिजाया नोंथांमोननि जायगायाव फैनानै बैसागो बोथोर नालाय बेखौ बेरायनो थांदोंमोन आरोखि। बेरायनो थांनायाव माबा सासे मानसिया लेंलांबाय जोंनाव लहानि जौ बिदै दंलै होननानै। माने जौ बिदैयानो लहानिनो। थांनानै लहानि जौ बिदैखौबो लोंबोबाय। लहानि जौ बिदैखौ आरो लहानि बिहामजो होफैदो आरोखि। बिहामजोआनो आरो माबा लहानिसो। जौ बिदै लोंनानै माने लहानि बिहामजो होनाय नालाय माबा लहानि बिहामजोखौसो एसे गोसोखांबाय दं आरोखि गोसोआव। बिखे माने गुलुब गुलुबबाय दं मा होदोंथाय। जायखिजाया रायजो राजा नोंथांमोननि बेबायदि सिगाङाव डायलग होयै होयै अनेक जायगायाव जों होसो जाफेरनाय मानसि आरोखि। अनेक जायगायाव मा फैलाया गोजाम गोजाम डायलगखौ हैलै होननानैबो होसो जादों। अनेक जायगायाव मा फैलायालाय गाज्रि गाज्रि डायलग हैलै होननानैबो होसो जादों आरोखि फैला मेन्देलाया। क'क्राझारावबो बेबायदिनो सानसेखालि होसो जादों जोङो। बेखौसो खोन्थानो नागिरदों आं रायजोफोर। क'क्राझाराव मानो होसो जादों मिथिगौ ना? बेबायदिनो मोनसे जायगायाव डायलग होबाय आङो। ओरै डायलग होदोंमोन आरोखि। बै जोंनिया दाना हिनजावफ्रा माबा बिटिसिआव रिजार्भेसन नागिरबाय थायोना। माबा चेयारमेननि रिजार्भेसन, एमएलएनि रिजार्भेसन, एमसिएलएनि रिजार्भेसन हिनजावफ्राबो नागिरबाय थायो। ओंखायनो बे जोंनि बिटिआर हिनजाव मानसि चेयारमेनबो दं आरोखि दहाय लोगो मोनदोंथाय। मा नाममोन बे बायदेव नामा? हिनजाव मानसियानो माबा चेयारमेननो। बै रिजार्भेसन नागिरबाय थानायखौ आं सानसेखालि बुंदोंमोन। हिनजावफ्रालाय मा चेयारमेन मोननांगौब्रा मा हिनजाव मानसियालाय मा चेयारमेन मोननांगौ मा चेयारमेन रिजार्भेसन बेलाय। चेयारमेन माननाय माने माननाय जायो। चेयार मानेथ' चेयारनो जायो मेन मानेथ' हौवा मानसिखौसो होननाय जायोना। डिक्सनारियावथ' चेयार वमेन सोदोब गैया। चेयारमेन सोदोबल'सो दङ। गथिखे हिनजाव मानसिया चेयारमेन जानो मोना। आरो हिनजाव मानसिया चेयारमेन जानांगौबा जों हौवाफोरनोबो नार्स जानायनि रिजार्भेसन होनांगोन बे। हौवाफ्राबो नार्स जानो मोननांगोन बे आङो। आरो हिनजावफ्रा मा रिजार्भेसन नागिरबाय थायो बेलाय। बै बर'फ्रा बे बिटिसिआव खमायलांबाय दङ। बिटिसिआ गुबुन हारिनि आखायाव थांबालाय नोंसोरलाय माखौ रिजार्भेसन बिनो? जोंहाथ' बर' हिनजावफ्रा सासे सानैल' खाङोना गथ'फोरखौ। बे खखाबाव दारि गोनांफ्रा मालाय हरसेया 11 जन गाहाम गथ' खाङो। बै बिटिसिआ मालायनि आखायाव थांबालाय नोंसोरलाय बोरै रिजार्भेसन बिनो? ओंखायनो आइजोफ्रा मोनसे खामानि माव जे गावबागावनि फिसाइखौ सासेयाव 7 गाहाम हाबा लानो होनांगौ बे। बै लहा मोना बे राजिब मोना 7 लानो गोसो दं। बिसोरखौ एलाव होनांगौ जोंनाबो संख्याया बारायगोन बे आङो। बेबायदि होननायाव बोरै जाबाय हिनजावफ्रा। ओइ बे फैलाया मा होनदोंहाय बे फैलाया होसोदोर जाबाय आंखौ। आंबा बे हिनजावफ्रालाय होसोनालाय बहा मोनदोंब्रा आंखौलाय होननानै खारबाय आङो प्रमसनाव ओरैजाय। टिभि लागे मत माने दावरि पाबनबाय आं ओरै प्रमसनाव खारबाय आङो। हिनजावफ्रा मोनालै बे आंखौ होसोनानै ओरै प्रमसनाव खारदों आङो। सिबुन गोजोनायफ्राथ' हिनजावफ्रा माने लेन्सिटेंआ होसोबायलै। जानाय नंलालै होननानै होबाय आंबो खारनाया। खारनानै एबारसिम बासाव फिनज्राब गाखोबाय आं मेन्देलायाव हमजाबाय। मेन्देलाखौ दोब्ला बुनानै हिनजावफ्रा थाबदिमानि दोला होबाय। बे दिनैनाबा मेन्देलाया माबा लाव बेगर बेराम जाग्रा जागोन। मेन्देलाया लाव बेगर बेराम जाग्रा जादों बे दिननिफ्राय हिनजावफोरजों बुजानानै। मानसिया आरो लाव बेगर बेराम जानानैसो दं दहाय। दै गुसुआवसो गासोमनानैसो थान्दा खालामना गारबोदों मानसिखौ। गारियाव उन्दुबाय दं आरोखि। आं थगायाखै दे रायजोफोर बे माबासो दाब्लायासो थगायो दाब्ला हिनजाव गुन्दाया रुवाथि जंग्राया। नोंसोर आंखौसो गुन्दा होनदां गुन्दा नङा दाब्लायासो। मेन्देलायाबो बारा थिग नङा आरोखि। मेन्देलायाबो हाबा जाबाय रायजोफोर। खिन्थु गावखौ हाबा जायाखै होनना लाबाय थायो। आंसो हाबा जायाखै। आंसो सेंग्राया आसोर माने माबाया आरोखि गान्दा गङा। बे सेंग्राफोर बायदि। बे फंबायमोन बायदि आंबो हाबा जायाखै आरोखि। आरो आं दाना हाबा जाथ'वा रायजोफोर।
आं मानो दानो हाबा जाया मिथिगौ ना तारमाने आंनिया ओरै जाया आरोखि बै गोदो साबोन थरसे बायोब्ला थरसे फ्रि मोनफायोमोनलै इंराजियाव बाय वान गेट वान फ्रि होनना बुङो आरोखि थरसे बायबा थरसे फ्रि मोनफायो बाय वान गेट वान फ्रि बेबायदिनो तारमाने बिब'खौ हाबा खालामबाथाय बिनानावखौ लोगोआव मोनबोफानाय बेबायदि जाबासो हाबा जागोन होननानै दं आं आरो दहाय जासिदोंमोन लहाया आंनो गावनि फिसाजोखौ बाव थांगोन लहाया फंबाय आंहा फिसाजो समायना दंलै सासे लानोबा लानो हागोन ना आंनो सानै हरनांगोनलै आंनो खनसेनो सासेखौ हाबा लागोन आं सासेखौ फ्रियाव हरफानांगोन होनना बुंदों आं जानाय नङालै बिदिबा होनना बुंदों आरोखि दा आं हाबा जायाखै रायजोफोर सानखादोंमोन आं दहायनो नैबे नोंथांमोननि दारागाव बे रौमारियाव जाय आर'नाइ फालि सोयो बेखौनो लांगोनलां होननानै खाफाला बिराद मोजां सासे सिख्लाया आंनो आर'नाइ फालि सोदों आरोखि खोनाबा माबा आइ लाभ इउबो होनना बुंदों बिखाया गुरलु मोनदां दा मोजाङै रायज्लायसिगोन आङो बबे जायगानि थांमारगोन ना थांमारा दानो आं हाबा जायाखै नालाय आइया बिराद खस्थ' मोनदों आरोखि आंनिया आइजों आंजोंल' दङ बिमा फिसा सानैल' फैनाय समाव आइया आंखौ बुंहरदोंमोन नै आफा फैलाबाय माबा दारागाव बे रौमारियाव ना मावा थाङो बेयाव थांब्ला आफा बाथौ बोराइखौ खुलुमनानै थां सोरजोंबा सौग्रावबायनानै बिहामजो मोनबोयो खोमा होनना बुंबाय आंखौ आफा बाथौ बोराइखौ खुलुमना थांबाय आं आरो मा बाथौ बोराइब्रा बे बोराइ भगबानखौ खुलुमनानैथ' आं हिनजाव मोनाखै होनबाय आङो बे बोराइ भगबानखौ खुलुमालां सिख्ला मोदायखौसो खुलुमगोन नाया आगै दुर्गाखौसो खुलुमना फैदोंमोन आङो बोर मोनखोसो ना माखोसो दाय दहाय आर'नाइ फालि सोनाय सिख्लाया माबा ओरैबो खालामलांदों आरोखि आंखौ बिखाया गुरलुब मोनदों दा थांनानै रायज्लायसिगोन आं थांमार ना मायो गारि लाबोखादों गंसे एक्सट्रा दा जायखिजाया मेन्देलाया हाबा जाबाय रायजोफोरा आंसो हाबा जायाखै होनना बुंदोंमोन दा मेन्देलाया फिसालाबो दं आरोखि मेन्देलानि फिसाला नामा मा मिथिगौ ना रायजोफोर मेन्देलानि फिसाला नामाबा बसुमतारी फिसाला नामा मेन्देला नामाबा बसुमतारी आरोखि बे माबोरै थाखो नामा बेखौसो खोन्थानो नागिरदों आङो रायजोफोर दानो बे मेन्देलानि बाजैया गथ' जोनोम जानो गोनांबा मेन्देला आदाया माने फाखानाव खिबाय दंमोन आरोखि फाखानाव खिबाय थानानै मेन्देला फिसा हौवा जोनोम जाबाय मेन्देलानि बिमाया नागिरबाय बहा थांखो बे मेन्देला खामस'आ बहा थांखो नै आयं फैला मेन्देलाया बहा थांखो जाबाय ओमफ्राय माबालै आयं बै फाखानाव खिबाय दंमोन जाहैबाय आङो मेन्देला बिमाया फाखानाव थांनानै मेन्देलाखौ माने दरजा बुहैबाय थायो फाखानानि नै आफा मेन्देला खामसाव फिसा हौवा जोनोम जाबाय मा दामदों नोंलाय नै मेन्देला खामसाव होननानै फाखानानि दरजाखौ बुगासिनो मेन्देला आरो खिनायाव थान जाबाय दं आरोखि दरजा बुनायावनो मेन्देलानि खिफुजों ओरै थांबाय आरोखि मेन्देला बिमाया मा जाबाय आयु बे फाग्ला मानसिनि नामखौनो बेबायदि दोनथानसैनो ओरै जाबाय मेन्देला बिमाया नै फाग्ला फिसा हौवा जोनोम जाबाय होनदों मा नाम दोनदों मेन्देलानि खिफुजों आरो खेबसेबाव ओरै होलांबावबाय आरोखि आयु फाग्लाया मानसिनि नामखौनो बेबायदि दोनथानसैनो जाबाय मेन्देला बिमाया बे दोनथारोबालाय माथो बेबायदिनो थाथोंसै देर जाबाय दा बे दिनैबा मेन्देलानि फिसाला नामा सासे ओरैहाय दं आरो जोंहा गाबसिनायाव मालाबा उसुबिदा जायो मेन्देलाखौ नागिरहैबाथाय ओइ नोंफाया बहा दंलै होननासो गाबसिनांगौ आरोखि बेबायदिनो आदा बुदां बलबनि फिसाजो नामाबो सासे जिं सिखि जिं दं आदा बुदां बलबनि फिसाजो नामाबा जिं सिखि जिं बिनियाबो बेबायदि जादों रायजो बै आदा बुदां बलबा बैसागो खाथिबा दरजा फांथेनानै मेथाइ रियासल होबाय दं आरोखि आगै दै सासे रावनिलाय सारि सिरि जिं बे समावनो आदा बुदां बलबाबो फिसाजो जोनोम जाबाय बाजैया बिनियाबो बिमाया नागिरबाय बुलबा बहा थाङो बे बुदां बलबा बहा थाङो बे फिसाजो जोनोम होबाय मा नाम दोनदों बियो ओजों आदा बुदां बलबा दरजा फांथेना बैसागोनि रियासल होबाय दं दरजा बुहैबाय बुदां बलबनि आयंआ नै बुदां बलब फिसाजो जोनोम जाबाय मा नाम दोनदों नोंलाय ओजों आरो आदा बुदां बलबा आगै दै सासे रावनिलाय सारि सिरि जिं
आइ मा फाग्ला जिंसि बिलाय मानसि नामखौनो बेबायदि दोन नामा ओइ फाग्ला फिसासो जोनोम जाबाय दोनदो मा नाम जिंसि बिलाय ओजों आरो आगाय दै सासे रावनिलाय सारि सिरि सिरि जिं बेनाबो आयो फाग्लाया मानसि नामखौनो बेबायदि दोनथांसैनो हा दोनोबालाय बिदिनो थाथोंसै दे आरो होननानै माबा बुदां बल'नि फिसाजो नामा बिदिनो जिं थगायाखै दे रायजोबो सोंना नायबाय जाबाय आदा बुदां बल'आ मालाबा फैब्ला बे आदा बुदां बल'नि फिसाजो नामा जिं जिं मेन्देलानि फिसाला नामा बे आरो जिं जिंखौ जों दा हाबा होनो नागिरदों आरोखि बिसोर माबायदि गाबज्रिलायो गावसो मोनथिगौ दा जायखिजाया बैसागो बोथोर नालाय रायजो दोंसे मेथाइ रोजाब दे अके सेंग्राफोर दै लाबोलै दै लोंनो एसे दै लाबोनाय हेल' बिराद मोजांनि माइब्रा बिदि दिहुनना होदोंमोन नोंथांमोननि जायगायाव बे जौ लोंनायनि अयभास गैया नालाय उफाय गैयिनि लहानि जौखौल' एसे लोंनाय जों आरोखि लहानि जौले होनबाय नालाय बाव थांखो बिथाङा लहानि जौ होदों आरोखि जोंनो बेखौसो एसे लोंदों दै लोंदों